खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं सेराव बयखौबो हरबाय। दिनै जों गोजोनथाव खौरां बेनि सोमोन्दै जों दिनैनि बे भिडिअ सावरायगोन। गोजोनथाव खौराङानो जाहैबाय जायबा अनिमा सुम्फ्रामारि आरो लोगोसे रुपम सुम्फ्रामारि भिडिअ खालामदोंमोन दाखालि साननै सिगां बे अनिमा सुम्फ्रामारिखौ मोनफिननाय जाबाय लोगोफोर। गोजोनथाव खौरां बेनो। हेलौ फंबाय, नोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आं दायो हिनजावखौ बबेहाय थायो बबेहाय मायो आं मिथिजोब्बाय, आं खबर मोनबाय। आं बिराद गोजोननाय मोनबाय आंनि गोसोआव। दा आंनि हिनजावा आंखौ लिंहरबाय। आं माब्ला थांनाय जायो, रबिबाराव थांनाय जागोन नामाथाय आं नायनोसै। दिनैनिफ्राय आं डिउटिबो मावनोसै। जानाय गैया, खामानि मावनाय गोजोननाय गैया जानानै दङमोन आं दिनैनिफ्राय डिउटि मावनोसै फंबाय। आं दा नोंजों फन रायलायनो मोननाय नंला। जायखिजाया बाव आंनि वाट्सएपआव हरनायखौ नोङो खोनासंदो। आं बिराद गोजोननाय मोनबाय माने आंनि गोसोआव। फंबाय सना, दे आं डिउटियाव मावनोसै। दायो बेलासिफ्राव दसे सम मोननोबा आं फन खालामगोन फंबाय। दा बे जायबा बिथां रुपम सुम्फ्रामारि बिथाङा जोबोर खुसि जादों, जोबोर रंजादों गावनि हिनजावखौ मोनफिननानै। दा बेखायनो बिथाङा आंखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो आंबो जोबोर गोजोननाय मोन्दों मानसिखौ मोनफिननायनि थाखाय। मानोना बे रुपम सुम्फ्रामारिया थैनोबो ओंखारदोंमोन आरो खामानियावबो थाङाखैमोन। बेबायदिनो ओंखामबो जायाखैमोन, दैबो लोङाखैमोन गावनि हिनजाव अनिमा सुम्फ्रामारिनि खोथा साननानै। दा बे अनिमा सुम्फ्रामारिखौ मोनफिनबाय आरो लोगोसे बे दा डिउटियावबो थांबाय आरो दा बे गावनि गोसोखौ जोबोर खुसि मोन्दों। बेबायदि मोनफिनोब्ला जोंबो जोंनि गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनो। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ रुपम सुम्फ्रामारिनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। फोलेरफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन